सेसापानी जथाइ बाथौ थानसालियाव कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि खुंगा 37थि बोसोरारि जथुमा खुंफुंनो साखाफारा जाबाय। तामुलपुरनि बर' बाजार सेसापानी जथाइ बाथौ थानसालियाव कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि खुंगा 37थि बोसोरारि जथुमा खुंफुंनो साखाफारा जाबाय। बोहैथि डिसेम्बर दाननि 20, 21 आरो 22 खालार खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंना हरनो जानजि खाफ्रादों सेसापानी ओनसोलनि रायजोफोरा। 22 डिसेम्बर खालार खालि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन मिरु दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि परमेश्वर ब्रह्म, आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं आफादगिरि कान्तेश्वर बरगयारी लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि खुंगा 37थि बोसोरारि जथुमायाव दोलै नोगोरै बयखौबो बाहागो लाफैनो खावलायदों सेसापानी जथाइ बाथौ आफादनि बुंथिगिरि बिरेन सरगियारिया। जिहेतु जोंनिया कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि 37थि जि बोसोरारि जथुमा बे जोंनिया 20, 21, 22 खालारसिम जागोन। दा बेनि थाखाय जोंनि जि बानजाय आफाद दङ, बे बानजाय आफादनि गासैबो बिबानगिरिजों लोगोसे बे ओनसोलनि गासैबो रायजो राजानि मददजों खामानिया सोलिगासिनो दङ। दिनै जि आफादनि थाखाय जि पेन्डेल बायदिसिना बानायनाय खामानिफोरा मथा-मथि जोंना 90% दावगाबाय। दा जों जोबथारनायाव बेखौनो खावलायनो नागिरो, जिहेतु बेयो जोंनि कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि मोनसे बोसोरसालिया जथुमा। बे जथुमाखौ जोङो जोबोर गाजा गोमजायै मेहेरगोनां खालामनो थाखाय बे ओनसोलजों लोगोसे कुमारिकाटानि गासैबो रायजोफोरा गोसो मोदोमै खामानि मावबोदों आरो बे लेखानो जोङो बयनिबो हेफाजाब मदद लानानै नैबे जि कुमारिकाटा बिया बाथौ गौथुमनि 37थि जि बोसोरसालिया जथुमा, बे जथुमाखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय जोंनि कुमारिकाटा दख'रानि अनगायैबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय मानगोनां बाथौ धोरोमजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनिबो फैनानै जाहाथे जोंनि नैबे गोथार जि बाथौ धोरोमनि सायाव जि मेहेरगोनां मोनसे सावरायनाय, जि मोनसे गाहाय आलासि बिथांमोननि जि बिबुंथि, बे बिबुंथिफोरजों जोङो जोंनि धोरोमनि बाथ्राफोरखौ, जोंनि समाजखौ दैदेनलांनायाव धोरोमनि माबादि गोनांथि दङ, जोंनि इयुन जोलैखौ जोङो माबोरै दैदेनलांनांगोन, जोंनि धोरोमनि गेजेरजों जोङो बर' हारिखौ माबोरैहाय गेरेमसा मोनसे आबुं आब्रुथि गोनां हारि महरै दानो हागोन, बे गासै बाथ्राफोरखौ जों नैबे जथुमानि गेजेरजों थारैनो जों सावरायगोन बा मिथिनो मोनगोन। ओंखायनो आङो खावलायनो लुबैदों दाब दाब जायगानिफ्राय मानगोनां रायजो बिथांमोना फैनानै जोंनि बे जि 20, 21, 22नि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव गासैबो फैनानै जोंखौ मदद होफैनांगौ, हेफाजाब होफैनांगौ। लोगोसे बिथांमोना जोंनि बेयाव फैनानै गासैबो हाबाफारिखौ जाफुंसारनायाव बिहोमा होफैनांगौ। बेखौ आं दिनै बे समाव रायजोनि जानानै गासैबो मानगोनां जोंनि रायजो बिथांमोनखौ खावलायबाय।